इउटुबनि नै बार्थडे बया। बारा गिदिर नङा आरो ओरैनो एसे। खालामलाय भिडिअ। केक हासिगोन नै गथ'फोरजोंसो। नै सासे खोमायावसो लानो। Happy birthday to Bibe, happy birthday to you, happy birthday to Bibe. इदांबाय माथो इलाय। आय खाव माजा खाव। गोथार। इसेनि क्रिमखौ बिथ'राय उदै गनाय हामला नामा जाला लिदो। एवजादो बारदेनसो। नै। बिबेगाव दं। साला। बिबेगा दं, बिबेगा। दहाय होननायफोरा सोंबाय नामा इलाय? दे बिबेगाव पिथाबो हा, हेपि बार्थडे। हेपि बार्थडे होनसै दे। नै ओइखौ इसे इसे हानानै हरदो। नै केकखौ रानबाय, केक मिस्थि भुजिया, ओमफ्राय बेखौ मा मेथाइ होनथाय मोनसेखौ मिथिला। बे थान्दाबो होदों आरो नै थान्दाया रानहैखांबाय। ओमफ्राय नै दै गाइखेर, दै गाइखेरखौ रानथ'वाखै, रानगोनसो। एबार जानोसै नै।